गोसो गोमब्रै लोगोफोर खुलुमनायखौ जासिहरबाय आरोना लोगोफोर बुहुद गोबाव जाबाय आं ब्लग भिडिअ लाबोयो आरोना ओमफ्राय नै दिनैहाय एसे दुर्गा फुजानि बेरायफैदों आरोना सिप्लंसआव माने फैबाय थाखायो होमबाबो लामाखौ मिथिया आरोना आन्दायबावदोंसो ससे ओमफ्राय लोगोफोरा साइकेलजों फैगासिनो दं आरो ओमफ्राय बिसोरबो बासफ्रा आन्दायदोंसोनो ओमफ्राय जों गारिजों फैदों आरोना दाबो सफैयाखै बिसोरो नेगासिनो दं सान्दुं गोसायाव सना नेनो बायाखै नामा नों बालाजोब्बायसो नेनो दाबो फैया गानखौनो दोंसे स्राय खननोसै नामाथाय मोखां गाज्रिखायनो आंखौ रावबो नायसनला नाथाय मारा माराथार नालाय फुबाबो गोसोम जाया जि मोजांलै बिजानो भिउसफोरा रदे आङो नोंसिनो मोनसे बुस्थु देखायनो आरोना गोजानाव थांनांगौ बे बुस्थुखौ नायनो थाखाय आरोना जा मोजांखारा आइदि सिथोबा आइदि लख्राया नुगोना नुवाथाय आं मिथिला आरोना इसे नुदों नै बैथिं दै गबोगासिनो आरोना इसे ओमफ्राय आरो साइडनिफ्राय एसे गोजान सान्दुं गोसाथारना लोगोफोर दैया जा मोजां बिदि पाइप दं आरोना बेनिफ्राय गबोयो दैया आरोना ओमफ्राय मोजांथार बिनि भिउसफ्रा आंथ' नुनानै फिट जागौलायसिगोन सान्दुं गोसाथार थिं सान्दुङाव साथा गैयामोन दाबो फैयाना बिसोरो दैया बोरै गबोदों बैथिं थांगोन जों दा बे लामाजोंनो सिद्दा थांबायथ' सोना क्या हो गया लोगोफोर माने जों नेनो बानानै आरोना ओरैबायदि गोबाव जाबाय नालाय नेनो बानानै टाइम पास मा खालामनो होननानै फैबाय आरोना दंफांबो जा मोजांखा गेलेनो ओरैबायदि दुस्थु आरोना जोङो गोरलै गथ'नो हाया आरोना देरनानैबो नेनो टाइम पास नेनो बानानै बेनो दसे गेलेनोसै सानबाय आरोना दंफांबो जा मोजांखा न'नि मानसि रावबो गैया खोमा आरोना नुबा रायजागोनलै जोङो ओरैबायदि दुस्थुखा जोङो ओइ आं खेमसे बाल्थिंबावनो दे माबायदि जायो आं बिराद गिनो बाल्थिंनो र' दे आंनाव हरना मोनैखायसो नोंनाव हरदों खेमसे नायनो सना जागोन जायाखै जादों दे आय' मा no इसे गोजाबो खोबावबा लाखैखो ओं आगदानिखो बरियाखा फाइनालि लोगोफोरजों दायो थांगासिनो दं आरोना जोङो लोगो मोनबाय आब'मोनबो दं बिनानावमोनबो दङ दायो जों थांगासिनो दं आरोना बांद्रायथ' खस्थ' नङा हाजो नालाय एसेबां खस्थ' होन बेलेगावथ' बांसिनानो खस्थ' होयोना कार्बिआलं एरियायाव बिराद बिदि वाटारफुल दं आरोना लोगोफोर दायो जों थांगासिनो दं नै दैयाबो माने बे हाजोनिफ्रायनो फैयो आरोना बे वाटारफुलनिफ्रायनो फैयो जि मोजांखा ना गोजों स्राय स्रायनो ओमफ्राय दैज्लां दिनबा बांसिन जायो दे बे दैया दाहारनो ओमफ्राय दा एसे खम जाबाय आरोना दैया दायो जों थांगासिनो दङ लोगोफोर नायलांबाय था नोंसोरबो जों लोगोसे थाबानो जाबाय खिथु नै दा जि मोजां जाखादों दैया मोनसे माने भिउसफोरा बिराद मोजां आरोना बिदिनो भिउसफोरा नायलांबाय था आरोना लोगोफोर माने लोगोफोरा आरोना बिदिनो ससे लामा दं ससे लामा गैया नै जों ओंखारलायबाय आरोना बिथिं लामा मोनलायबाय आरो ओमफ्राय बिदिनो थांनांसिगोन जोङो माने हाजो जायगा नालाय ओमफ्राय नै आरो बे जेराव लामा गैलायला आरोना माने आङो देखायलांबाय थागोन आरोना लोगोफोर माने नोंसोरबो मिथिखानाय बायदि मालाबा फैबा मिथिगोन ना बेनिखायनो माने बे गोजौजोंबो थाबायजायो आरोना ओमफ्राय दा बादामालि खानानै दंजोबो ना बोरैबा गोलैजानो गिनांगौ आरो बिराद सख्लायना गोलैबाथाय हारा बिगुर मोनखानाय नङा आरोना बुहुद सख्लाय माने दैथिं ओंखारनानै थाबायनांगौ आरोना बांद्राय दाहार नङा नालाय दैया दैज्लां दिनबा एसे दाहार जायो आरो ओमफ्राय नैबे जेराव लामा गैलायला बे दैथिं थांनांलायसिगोन आरो बिदिनो हाजो जायगाबाथाय आरोना बांद्रायथ' खस्थ' नङा एसे खस्थ'आनो बांद्राय गोजानबो नङा आरो खाथि दायो ससे थांबावनांगौ आरो गेजेर नाङाखै आरो
दायो लोगोफोर गेजेर नांबाय आरोना मोनसे दै दंबावो नैबे दैखौ बांद्राय नाया आरोना गोजौआव दंबावो बेबो मोजाङानो होमबाबो बांसिनानो मानसिफ्रा गोजौआव नायो आरोना मोनसे दंबावो ओमफ्राय गोजौआव आयौ खस्थ' देहालै खस्थ' फुङावनो बुस्थुखौ मोनहैथारसिगोन बांद्राय सरि बांद्राय गोलाव गैला बेलाय बे जरावनो दं आरोना लोगोफोर नायलांबाय थादो दायो दैया गोजां बोथोरावथ' दुगैनो हाया नङा दा जोङो तामान दुगैलांसै आरोना लोगोफोर फाइनालि लोगोफोर जों मोनफैबाय वाटार पुलाव आरोना ओरैबायदि मेंखाबाय हाजो गाखोनानै नै लोगोफोरा बे आब' दै जोंहानि असे नङा आरोना ओमफ्राय नैबे पालि बै सासेयाव उन्दुनानै दङ मेंबाय बे अन्थायाव ओरैलाय ओरै उन्दुनानै दं मेंबाय बे बिरादनो ओमफ्राय आदाया अबे थांगोन आदा जोंहा फेमिलि माने आंनि आदा असे नङा आरो आंनि आदा नुबाय आदा बिदिनो नामा आदा बिदिनो दैया माने अन्थाइफ्राव फिस्लादे बादामालि खाजोबनाय बोरैबा बे जराव बांद्राय नङा दे साइडआव ओमफ्राय आंना बिराद दुस्थ'लै दुस्थ'खा आरोना मा खालामो नै माने जा मोजांखा दुगैनो ओरैबायदि मोजांलै दैया एसे खम गोलैबाबो आरोना बेखौ हाबजानसो बुङोलै बेखौ आरोना कार्बिफोरनि ओमफ्राय जोंनि एसे फिलांसनो आरोना आंबो मिथियामोन दे हाबजान होनबा आं बांद्राय मिथिया दे ओमफ्राय आं आदाया बुंबाय थादों आरोना फार्स्ट टाइमाव सरि आं खोन्थाबावदों हाबजान होनबाय थादों ओमफ्राय आं आन्दायबायसो दे ओमफ्राय आङो मा हाबजान अबेथिंजायसो होनबाय थादोंमोन ओमफ्राय बेखौ हाबजानसो बुङो आरोना ओमफ्राय बेखौ जोंनि फिलांसनो कार्बिफोरनि हाबजान बुङो आंबो मिथिया दे दिनैसो मिथिदों आङो फार्स्ट टाइम फैबाबो मिथिगोन आरोना हाबजान होननानै खोनाफेराखैमोन आरो आं दिनैसो खोनादों आदा खोन्थादों ओमफ्राय माने जोंनि फिलांसो बुङो ओमफ्राय कार्बिफोरनि हाबजान होननानै बुङो होनदों आरो आदाया फाइनालि लोगोफोरा माने दै गबोग्रानि गोजौआव गाखोबाय आरोना माने बांद्राय माने जेबो गैया आरोना मा दं आं नायहैनायदों आरोना फार्स्ट टाइम आं फैबाय थाबाबो आं बेहाय गाखोलाङाखैमोन आरोना बेहाय एसे पार्टि सार्टि जायो आरोना एसे बे जरथिंजाय आरोना जेबो गैया आरोना जेबो खस्थ' नङा गाखोनो आरोना लोगोफोर मोजांसो माबा गोलैबोबाथाय गिनांगोन आरोना एसे आन्दाज थानांगोन गाखोग्रा मानसिया मोजां दे मा बुंगोन फाइनालि लोगोफोरजों वाटारफुलनिफ्राय फैबाय आरोना दुगैहैनो ओमफ्राय दायो जोङो न'आव थांसिगोन सानाबो मोनाथारबाय आरोना ओमफ्राय बिदिनो भिउसफोरा बिराद मोजां मोनो आं बे
हाजोआ जोबोद गाखोनो लुगैलै आं बे हाजोआव दंना बेहाय दा मोजां ओरैबो थाङो लामाया ओमफ्राय इजाबो थाङो लेफ्ट साइड राइट साइड ओमफ्राय मोनथाम बे लामाया ओमफ्राय दा जों इथिं जाफैबाय न'आव थांबाय थानोसै आरोना लोगोफोरना मा होनो दिनैनि भिडिअआ बेसेबांनो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय नेनानै थार ना लोगोफोर गोबावनि उनाव खनसे लाबोयो नालाय आङो